आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ आसामनि गिबिसिन आईसीसी वुमेन वर्ल्ड काप गेलेनायनि जारिमिन सोरजिनो हादों उमा छेत्री बिथाङा। धेमाजि जिल्ला सिलापथार दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा ब्रैथि 2 बोसोरारि जथुमाया सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों जोबनानै थांबाय। सिलापथार दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि गोदान आफादगिरि महरै सनसिं ब्रह्म बिथांखौ आरो नेहाथारि महरै धनन्जय बसुमतारी बिथांखौ सायख'नाय जादों। ढेकियाजुलिनि बातासिपुराव बीजेपी दोलोनि गेदेर जयनिं हाबाफारि लानाय जादों। बीजेपी दोलोनि खान्थि आरो आदर्शखौ मोजां मोननानै कंग्रेस आरो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरनि सा 2600 सुबुंफोरा बीजेपी दोलोआव जयनिं जादों। बे गेदेर जयनिं हाबाफारियाव सनितपुर लकसभा बियाबनि एमपि रनजित दत्त, ढेकियाजुलि बियाबनि एमएलए आरो सावस्रि मन्त्रि अशोक सिंघालजों लोगोसे बीजेपीनि गुबुन दैदेनगिरि आरो मावथिफोराबो बाहागो लादों। उदालगुरि जिल्ला भकतपारा नं 1 मासगाव गामिनि बिफा सन्जय सिं दैमारि, बिमा बजन्ती दैमारि, बिथांनि फिसाज्ला 12 बोसोर बैसोनि हिमांशु सिं दैमारिया थांनाय 18 आरो 19 अक्ट'बराव उड़िष्यानि भुबनेश्वराव खुंफुंजानाय थामथि दामोदर मेम'रियेल अल इन्डिया अपेन केडेट चेम्पियनशिप 2025 आव बाहागो लानानै 12 निफ्राय 13 बैसोआव सेथि मासि आवग्रिना 2 गल्ड मेडेल देरहानो हादों होनना खौरां मोननाय जादों। गगामुख बर' फरायसा थुनलाइयारि आफादनि खुंगा 25थि सिनायथि फोरबो लोगोसे रुफाथि फोरबो फालिनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बाहागो लादों। मख'नो गोनांदि आसामनि ट्राइबेलफोरा खौसेयै गसंथानानै थाखानाय एसटिखौ जेबो खहा खालामा बे बिथिंखौ नोजोर होनानै गासैबो खामानिखौ मावनांगौ होनना दिपेन बर' बिथाङा गोख्रों रावजों फोरमायथिदों। मोनद' हारिखौ गोदानै एसटि थिसननो नागिरनाय बे दाबि बे प्रसेसा गोदान नङा। आसामाव मोनद' हारिखौ गोदान एसटि थिसननो नागिरनाय बे दाबिया गोलाव समनि आरो फैयै फैयै 2019आव भारतनि पार्लियामेन्टआव रायजोसभायाव बे बिलखौ टेबोल खालामनाय जादोंमोन, नाथाय बेखौ पास खालामनाय जायाखै। खिन्थु बे बिला थैयाखै दायो। दा बेखायनो साननो गोनाङा जाहैबाय 2019 आरो 20नि उनाव फिन दा 2025 खारन 26आव बिसायख'थि जानो थांगासिनो आसामाव आरो बेखायनो आसाम सरकारा बे बिलखौ लानानै पास खालामनांगौ होननानै राजनितिक स्वार्थनि थाखाय बिथांमोना समर्थन होबोदों, हाबा मावबोदों आरो फैगौ 25 नभेम्बराव आसाम बिधान सभायाव बेखौ प्लेस खालामगोन होननानै बुंदों। खोथाया जाहैबाय जे आसामाव जेसेबां पलिटिकेल पार्टि दङ, बे नेसनेल पार्टियानो जा रिजनेल पार्टियानो जा बिजेपि, कंग्रेस, एजिपि आरो लोगोसेनो जातीय परिषद, रायजोर दल आरो बावैसो बिपिएफ दोलो बा गुबुन गुबुन दोलोफ्रा बयबो समर्थन होदों जे मोनद' हारिया एसटि जानांगौ। एसटि जानायाव जोंहा बादा गैया। रावबो पलिटिकेल पार्टिया बिनि सायाव बादा होआखै आरो बादा होआखैबा पार्टिनि एमएलएफोरा बिधान सभायाव जिहेतु थाङो, बिधान सभायाव एमएलए हिसाबै दङ, बिथांमोना बे बिलखौ लाबोयोब्ला सोर बादा होगोन आरो माब्रै बादा होगोन? दासिम जों मिथिनायाव 22 जन एमएलए दङ, ट्राइबेल एमएलएफोर बर', कार्बि, डिमासा, मिसिं, तिवा, गार' आरो 7 मन्त्रि दङ, सासे स्पिकार आरो सासे डेपुटि स्पिकार। बे गासै एमएलए, मन्त्रि, स्पिकार, डेपुटि स्पिकारा ज' लोगो नांनानै गिबि मन्थ्रिजों सावरायोबा जोंनि अस्तित्व रैखानि खामानिखौ जों मावनो हागोन। आसामाव जेसेबां दल संगठन दङ एक्सेप्ट ट्राइबेल संगठननि बादै 14 ट्राइबेल जनगोष्ठीनि बादै जातीय आफादनि बादै गासैबो मोनद' हारिखौ एसटि होनांगौ होननानै समर्थन होदों। दा बेबायदि परिबेसाव बे मोनसे सिरियास टाइम आरो बे समाव बयबो आसामनि ट्राइबेलफ्रा खौसे गाथानानै जाहाथे गोदानै एसटि खालामनो थांनायाव थाखानाय एसटिफोरखौ खुनु कारनाव खहा खालाया बे बिथिंखौ नोजोर बोनानै बयबो खामानि मावनांगौ आरो एबसुनि स्टेन्डआ क्लियार
existing ST नि reservation right and privilege constitutional provision खौ खर्ब खालामनानै गोदानै जुदि ST होयोब्ला बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो क्लियार स्टेन्ड लानानै खामानि मावगोन आरो जिकुनु पद्धति 2023 मायथाइनि सेप्तेम्बर दानाव क'क्राझारनि गियानपुरिनि गामियाव नंखायै गावथारजानाय हेमन्त नार्जारिनि नखराव दावराव देख्रेब बिथाङा नुजाथिहैदों आरो माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। बिनि फिसायखौ अनाखाना 17 सेप्तेम्बर 2023 आव साधारन मोनसे फिसा एखेरे आइवाइनि न' लुनो होननानै साइकेल लाबोनाय माने दंफां थुख्रासेनि थाखाय गावथारदों आरो बे गावथारदों फरेस्टनि एनजिअ गावथारदों इलिगेल एखेबारे ओरैबायदि अननाय जघन्य खामानि बियो एखेबारे नों एनजिअआ बोरै बे फरेस्टनि राइफलखौ लानानै बोरै गावथारमोन नालाय एथ' अननाय बेखि जों सिरि थानो हायो आरो रायजोफ्रा बोरै सिरि थादोंमोनलाय बेखौलाय जोंनि आफादफ्रा बर'नि आफादफ्रा बहा थैनो हादोंमोनलाय मानो सिरि थादों गिदिर कुइसना बेसो दा नङैनि मानसिखौ गावथारगोन दाय होनानै नङै मानसिखौ बुथारगोन अब्ला बे समाजा बोरै मोजां जागोन फालाय आरो बेयाव जों जे रावबो सहाय होनो हायाब्ला नायनो हायाब्ला अनसुंथाइ रावबो होआब्ला बे समाजा मा जागोन समाजा गाज्रि जागोन बिसिंखल जागोन ओंखायनो जोङो गाज्रिया गाज्रि थागोन सोरबा गाज्रि मावबाय थेवबो जोंथ' मोजां मानसि दंना दा जों मोजां मानसिफ्रा एसेबाबो जों नोजोर अनलायनांगोन जाहाथे जों बिसोरखौ माने अनग्रा मानसि दं बेबायदि मोनसे अनुभब जों जाहाथे बिसोरनि गोसोआव लाबोनो हायो माने जोंखौ जे अननाय खालामबाय जोंखौ अनग्रा रावबो गैला समाजाव जाथियाव रावबो गैला बेबायदि भाबा जोंनि गोरिब गुन्द्राफोरनाव माने बे खैफोदाव गोलैनाय मानसिफोरनियाव बे फैनो नाङा जोंखौ अनग्रा मेरला दं जाथियाव बयबो अनलायलायो बयबो सहाय होयो बिदि मोनसे जोंनि गेजेराव माबाया फैनांगौ आरो जों बेखौनो लाबोनांगौ होमब्लासो समाजा जौगागोन समाजा दावगागोन नों बिदि नङाब्ला गावथारबाय बुथारबाय रावबो खबर गैया जोब्बाय आरोखि दाथ' आं दुखु मोनदों मा बे हेमन्तखौ जेब्ला गावथारो बे समाव बिसोरखौ ओरैबायदि माने इस्टाब्लिस खालामनादोंमोन बे थंफां सिखावसो ओरैबायदि थंफां सिखाव मानसि बेखौ गावथारदों बेबायदि खिन्थु गावथारनाय जे बिराद अननाय जादों फरेस्टनि माने राइफलनि गावथारदों बे जे इलिगेल बेखौ जे एरेस्ट खालामनांगौ हमनांगौ बेयाव गैया बेयाव दोनखोमानाय एखेबारे आरो बेखौ जोंनि फरायसा आफादनि जायनाखि नेताफोर बिसोरनो दोनखोमादों दिनै आं बे सैथो बाथ्राखौ बुंनांगोन आरोखि बिसोर जुदि गोख्रों जानायमोनब्ला सोरमोन बेलाय एथ' इलिगेल राइफल लालायनाय गावथारनाया दोनखोमानो नागिरनाय एखेबारे बे थंफां सिखाव होननानै इस्टाब्लिस खालामनांनाय बिराद अननाय आरोखि दा जों दिनै बुंनो नागिरदों जे बिसोर थंफां सिखाव नङा आरो रायजोफ्रा खुनु दिन बिसास खालामनाङा हेमन्तआ थंफां सिखाव नङामोन रायजोफ्राबो बयबो बुजिनांगोन आरोखि थंफां सिखाव नङा साधारन न' गंसे लुनो थाखाय बे माबा लायदों बेल' आरो जोंहा बेल' नङा नैबे गामियावनो जोंसारफा अना खाना फिसाला सासे गावथारजाबाय बेहाबो आरो बिनि लोगो जनक कुमार ब्रह्म बेबो गावथारजाबाय दा बिसोरखौ ओरैबायदि माने इस्टाब्लिस खालामनांबाय बे दिफेन बर'मोनहा बुंबाय जे माने एखेबारे बे दादागिरिमोन गुन्दागिरिमोन थाखा फैसा लुथिनानै जाग्रा मानसि नै गावथारनायजों अननाय जाबा बेखौ जे माने माबानांगौ प्रतिबाद खालामनांगौ खालामाखिसै गाज्रिसो माने बिराद मुं सुनानै बिसोरखौ माने बुथारनायखौ जास्टिफाइस खालामना गारबाय होमब्ला बे जाथिया बोरै मोजां जानोसै फिसा फिसौ दाय नागिरनानै गावथारब्लाबो बुथारब्लाबो जों रावबो रिएक्सन खालामनो रोङा दुखु मोननाय फोरमायनाय गैया होमब्ला बे समाजा मोजां जागोन जाया जों समाजा बेखायनो जों दिनै गोख्रों जानानै जों आवगायनांगौ गोख्रों जाना आवगायगोन आंखौथ' बिराद दाय होदों बिसोरखौ माने माबानायनि थाखाय दावराव देख्रेब नार्जारिया थंफां सिखावजों लोगो हाग्रा सिफायग्रा लोगो होनब्ला बुंग्रा एखेबारे बेबायदि बुंलादों ससियेल मिडियायाव बे अनेक बुंनो आरोखि खिन्थु आं बेखौ फरमा खालामा न्यायनि थाखाय जों मावनांगौ आरो गोरिब गुन्द्रा खैफोद जादोंब्ला जों बेखौ सहायनांगौ बयबो मदद नांगौ जों बेखौ लुबैयो दा दिनै फेरेंगा जोंहा बसुमतारी इमा खम बुंदोंमोन आंसोलायनो थंफां सिखाव दावराव देख्रेब थंफां सिखाव नायनायसै नों गावहा बेसेबां थंफां खावदों जेसेबां थंफां खावनायाव हमजादों फेरेंगानि जोबासो ट्राक थंफां खावनो लांबाय माबाजों एखेबारे मा होनो बेखौ हन्दाजों हाबाय दा हमजानायफ्रा फेरेंगानि जोब बिनि एनजिअ मावो दा गावस्रा बिराद गिदिर थंफां खावनानै फाननानै माबायो खौथि थाखा खामायो नै गोरिब गुन्द्रानि न'खर हेमन्त बेखौ माने गावथारबाय थंफां सिखाव होननाय बेसेबां अननाय बेनो माखाय जों ओंखायनो जावले बुंदों बेबायदिखौ जों जायगा होनो नाङा प्रतिबाद खालामनांगौ आरो बे फेरेंगा बायदि मानसिखौ जों जायगा होनो नाङा बेखौ फेजेनथारनांगौ बेबायदि मानसिया लिडार जायोब्ला जाहाथे सेस जागोन जों बुंनो हादों दा दिनै बे बुंनायजों दिनै बयनिबो मोदै थरथिं जानायखाय गाबनाय दुखुनि मोदै
बेफोर दिनै अभिजाब जादों फेरेंगानाव दिनै मोननै समस्थिजों दारायदों बे बावखुंग्रि आरो माने माबायाव निसिमायाव दा मोननैयाव जेनबाय बे जेननाय खारना बेनो नै बे अनजुलिमोननि मेगननि मोदै बे फिसाफोरनि माने दिखार गोनां जायनाखि माबा भबिष्यत बेसोरनि माबायानो सावनांदों बेनाव क'क्राझाराव क'क्राझार जिल्ला बनसुनि गाहाय नेहाथारि सन्जय कुमार ब्रह्मआ खौरांगिरि मेल लादों। माखासे फेसबुक पेजआव नंखाय खौरां आरो फट' फोसावनायनि हेंथायै गोख्रों बिजाथाइ फोरमायदों सन्जय कुमार ब्रह्मआ। खुलुमबाय। आं क'क्राझार जिल्ला बर' माहारि फरायसा आफादनि जानानै मोनसे प्रेस मिट होनो सानदों। आं श्री सन्जय कुमार ब्रह्म। दहायसो बावैसो फुङाव आं मोनसे फेसबुक पेजआव मोनसे आंनि नामै मोनसे फेक निउस होनायखौ आं नुनो मोनदों। बे फेसबुक पेजनि नामानो जाहैबाय दले आदा बिटिआर आरो बिटिआर सोदोब सालाकाथि हालाम। बे पेजआव आंनि मुङै आरो पार्टिनि बिपिएफ पार्टिनि मुं लानानै मोनसे आंखौ फेक माने फैसाजों फटकखौ हगारनाय आं नुनो मोनदों। बेखौ आं क'क्राझार जिल्ला बर' माहारि फरायसा आफाद बनसुनि जानानै आंखौ निन्दा खालामहरो। जाहाथे बैसोर बायदि फेसबुक पेज खुलिग्रा मानसिया बेबायदि एडिटिं बानायनानै हगारनायनिफ्राय जानगाराव थानांगौ। आं बेखौ बर' माहारि फरायसा आफादनि जानानै आं बेखौ गोख्रोङै आङो बेखौ माने निन्दा खालामहरो। आरो बे पेजजोंनो बेखौ जाहाथे जोंनि बर' माहारियारि बनसु फरायसा आफादखौ बदनाम खालामनो थाखाय बा बिपिएफ पार्टिखौ बदनाम खालामनो थाखाय बेखौ थारमाने बिसोरो एडिटिं बानायनानै दानि जुगाव माने AI इमाइ बेनि थरै बिनि उसिलायै आजिखालि फेक बानायो आरोना। बे फेक बानायनायखौ जाहाथे बानायनाङा बेनि थाखाय आं बेखौ खावलायनाय जायो। आरो आं बेजों लोगोसे खावलायनो सानबावदोंदि जोंनि बनसु आफादा बेबायदि फेक खालामबाय थायोब्ला बेखौ जों खिन्थु सहायनानै थानाय नङा। आरो जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादा बे बिटिआर सोदोब आरो सालाकाथि हालाम दले आदा बिटिआर बिसोर जुदि बे फेसबुक पेजनिफ्राय बे फेक होनाय इमेज पिक्सार होनायखौ जुदि बोखाराब्ला बेखौ आयेननि बेबस्था लानाय जागोन। आरो बिसोरो निमाहा बिनांगौ। बबे पेजनिफ्राय मोनदों बेखौ निमाहा बिनांगौ, नङाबा बेखौ जों आयेननि बेबस्था लानाय जागोन। आरो जोंनि बर' माहारियारि